हाय लोगोफोर मैया आङो बिदिनो भ्लग भिडिअ टाइपनि ओरैनो गुसुङै हगारदोंमोन आरोना ओमफ्राय आं बेयाव खिन्थादोंमोन जे आङो गरमनि थाखाय भिडिअ बानायनो हायाखैमोन होननानै। औ लोगोफोर नंमारगौ, ओरैबायदि गरमना आं माने भिडिअखौनो बानायनो हायाखैमोन। ओमफ्राय सोरबा सोरबि बुंदों मा बेखिनि जायगायावनो थानानै भिडिअ बानायनांगौ आगै होननानै। जेनेबा आङो मैया भिडिअ हगारनायाव बुंदोंमोन आरोना बेखिनि जायगायाव आङो जिरायना थायो, ओरैनो जेनेबा सां रखम बानायना दोनदों आरोना जोंहानि फंबाया। बेयाव माने जिरायनानै थायो आरो जोबोद बार नाङो। ओमफ्राय बेयाव थानानैनो भिडिअ बानायनो हागौ माथो आगै होननानै बुंदों आरो। माने बाहेराव भिडिअखौ बानायनो हाया लोगोफोर, मानो होनबा दावराव खोनाजोबो नालाय। सोरबायाबा रायज्लायबाय थागोन, सोरबायाबा दंखल नारगोन, सोरबायाबा आरो सल' खनबाय थागोन, अबावबा आरो थाबनो मानसि फैना होगोन, ओमफ्राय दाउ गाबगोन, अमा गाबगोन, सैमा सोंगोन। बेनिखायनो बाहेराव भिडिअखौनो बानायनो हाया आरोना लोगोफोर। आं भइस होबाथाय बिसोरनि भइसफोराबो फैफाजोबगोन। होनबानिया नोंथांमोना नायनोनो मोजां मोननाय नङाना लोगोफोर, दावराव खोनाजोबगोन आरोना। बेनिखायनो जोंफोरो न' सिङावसो बानायनांगौ जायो। न' सिङावसो दरजा फांथेलायनानै भिडिअखौ बानायनांगौ जायो आरोना लोगोफोर, जाहाथे रावनिबो भइसआ बेयाव आं भइस होनायाव खोनाफाया आरोना। बेनिखायनो फेनबो लानो हाया, फेन लानानै बानायबा हाल्ला दावराव खोनाथारो आरो बोरैबा खल्थ' खाल्थाब गाबनाय खोनायो। बेनिखायनो फेनबो लानानै बानायनो हाया। बेनोसै लोगोफोर, बाहेराव भिडिअखौनो बानायनो हाया आरोना, एक्सट्रा रुम मोनसे नांथारगौ। दे होमबा लोगोफोर दानो भिडिअखौ नायलांदो, ओमफ्राय गाज्रि मोननाङा दे लोगोफोर, सोरबा सोरबि आरो गाज्रि मोनग्राबो दङ दे बेफोरबायदि खिन्थाबाथाय। माने सोङो नालाय आगैमोना, बेनिखायनो खिन्थानांगौ जायो आरोहाय ना। कमेन्टआव आरो सोर सासेनो रिप्लाय हरनो जालायलाङो आङो, बेनिखायनो भिडिअनि गेजेरजोंनो खिन्थानाय जायो। दे होमबा लोगोफोर दानिया नायलांदो। आइ बिथराय, ओंखाम जानो फैदो आइ बिथराय, अबाव थांखो नोङो? अबाव थांखो गथ'आ? माथो रुमावबो गैया? आयु गिनायसो मोनसोबाय आङो, माथो गथ'आ सिथ्लायावबो गैया? अबाव थांखो? लामायाबोथ' गैया, आं दानि बावसो लामानिफ्राय फैदों। बिथराय, अबाव थांमारखो गथ'आ? आं लामा दा नागिरहैनि र'। बोराय, बिथराया गैयालाय न'आव। बोराय, रुमाव गैया बिथराया। भगबान, अबाव थांमारखो गथ'आ? नागिरहैनि र'। बोराय आयो मा जादों बुरै? बोराय, बिथराया न' सिङाव गैयालै, गाव गावनि रुमाव गैया, आरो लामायाबोथ' गैया, अबाव थांखोबा आं गिनायसो मोनसोबाय। मा बिथराया न' सिङाव गैया? होमबालाय अबाव थांखो? बेखौनोथ'लै बोराय, आं गिसोबाय, अबाव थांखोबा, न' सिङावबो गैया। बोराय थुनाय नागिरहैनि, गामियाव नागिरहैनि थुनाय। जोंफोरखौ जुदि नागारना थांबा बियो मा जागोन देनाय बोराय? रुमावनो दङ खोना, नों मोजाङै नायदोंना नायाखै बुरै? ना लामायावसो थांदों? लामायावथ' आं दानि बावसो थांना फैबायलै बोराय, गैया। थौनाय नागिरहैनि गथ'खौथ'। थौनाय नागिरहैनि? सोरखौ नागिरनो थांनो नागिरदों आफा? बिथराय, नों अबाव थांनायमोन? एसेबा गिदोंमोन आं, नों अबाव थांनायमोन? न' सिङावलाय बेसे थाबाय थानो होननानै आं दुब्लिथिंजायसो बेरायनो थांदोंमोन। नों मानो सोङालासिनो थाङो दे? बेसेबा गिनाय मोनो मोनथिगौ ना? एबारनिफ्राय नोङो सोंनासो थां दे जेरावखि थाङा मानो सोंनासो थां दे। बेफोरबायदि सिरि थांनाङा, गिनाय मोनोना। जागोन दे आयै। दुब्लिथिंजाय नों मानो थांमारनाय आं न' सिङाव थाबाय थानो बानानै गरमखायनो आं दुब्लिथिंजाय ओंखारलांदोंमोन। दुब्लि बारियाव आरो बार बारसोयोना, बेनिखायनो थांदोंमोन आं, दसे जिरायहैदोंमोन। बिथराय, एबारनिफ्राय सोङालासिनो थांमारनांला दे, गिनाय मोनो जोंफोरो। माखौथ' गिनाय मोनो दे आफा? गियो आजिखालिनि जुगफोरा मोजां नंलाना। आफा, आं दुब्लियाव थांनायखायसो नोंसोरनाव सोंनानै थाङाखै, नाथाय गुबुन जायगाफोराव थांबाथाय आं सोंनासो थांखागोन। आङो आगोलाव बबावबाफोर थांबाथाय सोंना थाङोमोन ना सोङालासिनो थाङोमोन बुंनाय? सोंनानैनो थांखायोमोन नोङो जोंफोरनियाव। नोङो जेरावखि थाङा मानो नों सोंनानैनो थाङोमोन। बेनिखायनोथ' दिनै गिनाय मोनदों आरोहाय। नोङो मालाबाबो बेफोरबायदि सोङा हौवानो थांफेराना, गामियाव ओंखारबाबो अबावबाफोर ओंखारलांबाबो नोङो खिन्थानासो थांखायोमोन ना। बरावबो थांथ'नाङा दे, आङो ओंखाम खुरनि।
जागोन दे आयै आंना बिमा बिफाया आंखौ मा एसे अनखायो आंखौ गोमाजानो गिसियो नाथाय आंनि बिमा बिफाया मानो एथ'ग्राब बोराय बुरै आंथ' एसेबांबो बैसो जायाखै नाथाय आंनि आइ आफाया मानो एथ'ग्राब बोराय बुरै आफायाथ' 75-80सो जाखाबाय खोमा आरो आइयाबो 70 बोसोरसो जाखाबाय खोमा ओमफ्राय आंनि बैसोआथ' एसेबां जायाखैलै जादोंबाबो 18-19 बा 20फोरल'सो जादों खोमा जेनेबा आंनि आइ आफाया आंनि आइ आफा जानोनो समायाखै बिबै बिबौसो जानो समायदों रावनियाबोथ' एसेबां बोराय बुरै थायालै बिमा बिफाफोरा नङा जेनेबा एसे बैसो जाबा बेलेग आंथ' बैसोआनो जायाखै बेनिखायनोथ' बांद्राय सन्देह जाबावसिनो आङो आंनि बिमा बिफा नंमारगौना नंमारा होननानै सोरथ' एक्सिडेन्ट खालामनायमोन दे आंखौ गासैबो बाथ्राफोरखौनो बावलांजोब्बाय बिमा बिफाबाबो मानोबा बिमा बिफा बायदि मोना न'खौबो गावनि न' बायदि मोना मानोबा गोसोखौनो गोजोननाय मोनथारला आङो आरो नामखौबो आङो बिथराय बायदि मोनना लाथारा आंनि मुङा बिथराय मारना बेफोरखौ सानबाय थाबा आङो बोरैबासो मोनबाय थायोलै फाग्लि रखमसो जालाङो बे साला सनिया दिनैबो मानो माइ गायनो थांमारासै आया फाथुसो मोनबाय दंना बियो सनिया ओइ सनिया दिनैबा हले गारनायाव गैयालै बेखौ खोनादोंना खोनायाखै सनिया मा जादों मा जादोंलै हा दुनियानि हिनजावफोरा मालाय माइ गायनो थांदों नों मानो दिनैबो थाङासै नों साला थांमारासै ना नोंखौ सालि नों थांमारा हो नोङो मा सानदोंलै आंखौ मैयानिफ्रायनो एसेबां गाख्रब बुंगासिनो आङो माइ गायनो थां होननानै नाथाय नों मानो थाङाखै बुं आं बुंदोंआनो माथो आं माइ गायनो थांनो हानाय नंला होननानै मोदोमा साग्लिजोबना दङ नों मानो बुजिया नों सानसे दुब्लियाव थांनाय नायनाय अब्लासो मोनथिगोन जेनेबा आं दुब्लियाव थांफेराखैयानो हा आं मोनथिया नों थांनांगोन नों आसलथे माखौ जानो नागिरदों गियान गैया नामा नोंनि खर' माथायाव हा न'आवदि जेबोआनो गैया गियान गैया थांनोबा थां दाबो टाइम दङ बेटाव आं थाङा दे आंना मोदोमा साग्लिजोबदों जेनथेन ओंखामखिनिखौनो हाया संना दोनदों आङो दे होनबा नोङो माइ गायनो थांमारा ना न'आव फन खालाम आरे मा नायबाय थाखो बेल्लावनो न'आव फन हर दिनैनो दानो आं थानायावनो नङाबा हले खोथाया दिगदार दंमारदे सनिया नों आंखौ मैयानिफ्रायनो फाल्थुसो खालामबाय दं सानबाय दङ ना फना हरनोबा हर बेटाव नों मानो बेफोरबायदि मानो बुजिया दे आं न'आव फन हरबायानो दे न'नि मानसिफोरा आंखौ होनना मिथिबालाय बिसोर दानना होना थानो फनखौ आरो रायज्लायबायानो दे आंजों रायज्लायबाबो बिसोर मोजाङै रायज्लायनाय नङा आं मिथिगौ बेटाव फैसा हरनायाथ' बाद हो बिसोर आंजों मोजाङैनो रायज्लायनाय नङा ब्लकसो खालामना दोनगोन खोना नाम्बारखौनो उनाव ओइ आं बेफोरखौ जेबो मिन्थिया जेखिजाया नोङो न'आव फन हरनानै फैसा जुदि बियाबा नोङो माइ गायनो थां नङाबा खिन्थु नोङो गैला सनिया आंनिफ्राय खिन्थु नोंखौ रावबो बासायनो हानाय नङा फना हरनोबा हर आं दा मा खालामनो बेटाव मानो एसेबो बुजिया खालामबावनो आं दा फन हराबाबो आंखौ बेटावा नागारनाय नङा दे दानो हर फना नङाबा खिन्थु दिगदार दं हरनोबा हर आरे माखौ नायबाय दङ हर होनदों आं खिन्थु रागाखौ हमथानो हानाय नङा दे ओमफ्राय जुदि न'नि मानसिफोरा फैसा हरा होनना बुङोबा मा जागोन फनखौ जुदि दानना होबा मा जागोन आरे खिन्थाखाबायानो माथो मा खालामनोलै न'नि मानसिफोरा जुदि नोंनि फनखौ दानना होयोबा जुदि फैसा हराबा फैसाखौ बिनायावबो जुदि हराबा नोङो माइ गायनो थांनांगोन आरो नङाबालाय बोरै सोलिगोन हरदो फना आं नेबाय दङ मानो बेफोरबायदि बियो हर हेलौ सोरो आङो थैमानि जाथारा नोंलाय आंखौ मा खनि फन खालामदों हा आंखौ निमाहा होदोलै अननानै आंखौ निमाहा होदोलै नों बासि सिखाव फिसाजोखौ आं निमाहा होनो हा दरखार गैया नों बासि फिसाजोखौ नाङा आंनो
आयै बेफोरबायदि बुंनाङा आं दुखु मोनो नोंनि दुखु साला लाजियाखै नोङो हा लाजियाखै बिदानि फैसा 50,000 खावना लांनानै नोङो हौवाजों खारसनहैनाया हा फैसाया लाबो फैसा हरनोबा हर सोर भिखारिजों थांदों नोङो हा सोर भिखारि हौवाजों थांदों नोङो फैसाया जल्दि सोना हरफिन फालतु नङा गथ' नों साला बेफोरबायदिसो हा हौवाखौबोथ' मोजां नायनानै गोसथोनो रोङाखै हा आलबाल फालतु गोसथोना थांनानै दा हा नोंनि हौवायानो लांनो होदोंमोन ना फैसा 50,000खौ हा फैसा हरनोबा हर फैसा हरनोबा हर नों साला खारसनहैदों दे नोङो बिदानि फैसाखौ मानो लांनांगौ हा नोङो एसेबो साननाय गैया नामा मा मोखांजों नोङो आरो जोंनो फन हरबावदों हा हरनाङा आंनो दिनैनिफ्राय फन मिथिगौ ना नोंनि थाखाय उन्दुलाङा आङो नोंनि थाखायनो सिन्थायावनो उन्दुलाङा आङो आयै बेफोरबायदि बुंनाङालै आं आगोलनि बायदि नंलाथ' आं सोलायबाय औ आं लांदोंमोन लांनाया थेवब्लाबो आं उनाव दिहुनफिनना हरगोन दे आयै दा आंनाव गैथ'वा आयै आं जोबोद खैफोदाव गोलैना दङ हागौबा आंखौ एसे हेल्प खालामनाय आयै मदद खालाम मदद खालामनो आं नोंखौ मदद पापि गथ' साला फैसा 50,000 खावना लांनाबो नोंहा थोआखै हा आरो मददसो बिबावदों मा मदद नांगौ नोंनो मा मदद नांगौ बुंनाय आंबो खोनानि आयै आंखौ रागा जोंनाङालै आं जोबोद खैफोदाव गोलैना दङ मानो बेफोरबायदि नोंसोर आंखौ मदद खालामा सोर खालामनो नोंनि हौवायालाय नोंनि बिहाव बिखुनजोफोरालाय बिसोर खालामगोन आरो बिसोरसो नोंनि दा असे जोंफोर नामा हा नोङो जेरैखि थैया मानो नोङो जोंनो दिनैनिफ्राय फन हरनांला दै आं बुंदों सरिया मिथिबाय नों जेरावखि थैया मानो नोंजों जेबो सोमोन्दो गैला सनिया आइया थिग बाथ्राखौनो बुंदों नोंजों जेबो सोमोन्दो लाखिनो गोसो गैया जोंफोरनिया मिथिबाय नोङो लाजियासै हा नोङो खारसनहैदों नोङो नों सारानि फैसा 50,000खौ मानो खावना लांनाय हा औ सनिया नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आङो नोङो साला आंनि जमायना दोननाय 50,000खौ नों मानो लांनांगौ हा आदा सरिलै गोरोन्थि जाबाय आदा आं जोबोद खैफोदाव गोलैना दङलै आंखौ मदद खालाम एसे आगोलनि थांखांनाय बाथ्राफोरखौ लानानै रागा जोंबाय थानाङा आदा अननानै आंनो फैसा 5,000सो सोना हरनाय 5,000 हराबाबो 3,000फोर हरबाबो जागोन दे आरो जुदि 3,000 गैयाबाबो 2,000 हरबाबो जागोन 2,000 हराबाबो 1,000बाबो हरथार 1,000 हरनो हायाबाबो 500बाबो हरथार आदा हरलै अननानै आया नों साला सिगाङावबो 50,000 फैसा खावना लांखांबाय जेबो लाजिनायथ' गैयायानो नों आरो बिबावदों 5,000 बाद हो 3,000 बाद हो 1,000 बाद हो 500 बाद हो नोंनो थाइसे फैसा हरा जोंफोरो मिथिबाय औ सनिया नोंनो थाइसे फैसा हरा जोंफोरो नोङो लाजिनांगौसोमोन नों मा मोखां लानानै नोङो मा साननानै फैसा बिदों जोंनियाव जोंफोरनाव फैसा बिनाङा दे नोङो सनिया हागौबा नोङो गुबुनफोरनाव बि जोंफोरनाव बिनाङा दिनैनिफ्राय खिन्थु फन हरनांला दै सनिया बुंना दोनखाबाय नोंजों जेबो सोमोन्दो गैया जोंफोरनिया खोनादोंना खोनायाखै बेयाव साला नाम्बार गोदान लानानै फन हरबाय थानाङा खोनादोंना खोनायाखै अननानै खेबसेखिनिखौ निमाहा होदो ना आयै आं नोंनि सुथुर नङाथ' आं नोंनि फिसाजोसो आयै आरो आंहा खाफालाव जालिनाय दङ बेथ' जाखागोन ना आयै आंहा बे दाउजों हाबा जानाय दंखायोमोन खोना आंनि खाफालाव बेफोरबायदिनो लिरनाय दंखायोमोन खोना रागा जोंनानै मा मोनो आयै खाफाल खुफालनि बाथ्रा बुंबाय थानाङा मिथिबाय आरो फैसा 50,000 थाबैनो दिहुनना होफिन मिथिबाय आयै दानना होबाय थांदो दानिया माइ गायनो थांदो नोंसोर आंखौ मानो रावबो बुजिया बेदाव न'नि मानसियाबो नै आंखौ दिनै बुजियासै आरो नोंबो आंखौ दिनै बुजियासै बेदाव आं बेफोरखौ जेबो मिन्थिया जिखिजाया नोंसोरनि न'नि मानसिफोरा फैसा होनांगौमोन बिनियाव नाथाय बिसोरो फैसा होआसै असभ्य गोजा ओमफ्राय दाथ' थांखानांगोन नोङो दुब्लियावनो थांखानांसिगोन थांदो माइ गायनो थांदो लागिबा 50 थाखाखौनो खमला आरो दा 10थाल'सो जाखाबाय नोंनि लोगोफोराथ' 8:30 थांखादों थां होनदों थां बेफोरबायदि थाबाय थाबा खिन्थु आंजों साबुत होजाबाय दे आं हानाय नङालै बेदाव नों मानो बुजिया आंखौ अनदोलै बेदाव आं हानाय नङा ओरैबायदि साना दंखायो मोदोमफोरा दाबो सागाला बेफोरबायदि थाबाय थाबा जेबोखौनो मोनजानाय नङा आयाबो थाङाखै सिं सादों मायबा सादों होननानै दा नोंबो जुदि मोदोम सादों होननानै थाङाबा माखौ जाना थानांगौ ओरैनोबा बेदर जानो लुबैसोदों दे आं मिथिया बेदाव नङाबा नोङो थाङाखै मानो ओरैनोबाबो खोथिया फुनो थाखाय मानसि नागिरगासिनो नों थाङाखै मानो साननै थांबाबो जागोन दे न' इसोर लेवरा आंखौसो उल्था बुंबावदोंना नोङो हा सनिया
ओरैनोबाबो आंनि लाइफआ बेसेबा बिन्दासै सोलिखाना दंखायोमोन नाथाय नों फैनानै आंनि जिउखौनो आंनि लाइफखौनो धंस खालामबाय नों गैयाव कत बिन्दासै थायोमोन आङो नाथाय नों फैनासो धंस आं खिन्थु ओंखाम बोथिसेबो रानना थानो हाया दे आरो ओंखाम गोजाबो जानो हाया माइ गायनो थांनोबा थां दे दाउ नोङो खमसे खम दुब्लियाव थांनो हायाबाबोथ' नों कम्पानिफोराव थांनानै खामानि मावहैनो हागौ नों मानो मावा आरे जेब्ला आंनि गोसो जागोन अब्लासो मावगोन आङो दा जेबो खामानि दामानि मावनो गोसो गैया जेबो कम्पानि सम्पानिफोराव थांनो गोसो गैया मिथिबाय आं खमसे खम बोसोरनैसोनि उनावसो थांगोन थांबाबो दा खिन्थु आं थैबाबो थाङा दे ओरै थांदो माखौ नायबाय थाखो आइया 10थानि बालायलांबाय थांदो होनदोंना बे दाउ नों आंखौ एसेबो अननाय गैमारा आरो मा अननाय गैयालै माइ गायनो थांनो होबानो अननाय थाया जायो नामा हा दुनियानि हिनजावफोरा माइ गायनो थांदों बिसोरनि हौवाफोरा अना नामा होमबा अनियानो जाबाय माने फैसा खामायनो थांनो होबाबो अनिसो जाबाय आरो थेवब्लाबो मालाय बिसिनिया दुब्लियाव थांनाय अयभास दंखायोना सान्दुङाव थानाय गंना थानाय आंनाथ' जेबो अयभासानो गैया आं थाङा खोमालै बे दाउ आं थाङा दे अय्य' र'लै र'